चिरां जिल्लानि रौमारियाव हाखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिदों। चिरां जिल्लानि आइ दैसानि सायाव थानाय मुंदांखा हाग्रामा दालां साखाथिनि सरकारि हाखौ गुबुन जायगानि सुबुंफोरा आयेन बेरेखायै दखल खालामना लानो नाजादों होननानै रौमारि ओनसोलनि सुबुंफोरा अजद दिखांदों। बे हानि जेंनाखौ लानानैनो थांनाय रबिबारखालि दुंहाव थासारि सोमजियो। उनाव जाथायसालियाव चिरां जिल्लानि बिजिरगिरि आरो पुलिस हान्जाया नुजाथिहैनानै थासारिखौ सुग्लायहोयो। रौमारि ओनसोलनि रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला बे हाखौ गावारि मुलाम्फानि थाखाय रावनोबो हगारना होनो हानाय नङा, नाथाय फैगौ समफोराव सरकारि फसंथानफोर गायसनोब्ला बे हाखौ हगारनानै होनो हागोन होनना ओनसोलनि रायजोफोरा बुंदों। खालामनानै दोनदों बे आगोलाव सयेल कनजारभेसन आरोखि सयेल कनजारभेसन एरिया बे आइनि सेराव रिजार्भ सुम्लि बिफां सिसु बिफां गासै बिफाङानो दंजोबो आरोखि बायदि बायदि बिफां लाइफां आरो लोगोसे फरेस्ट अफिसानो नैबे खाथियावनो दंमोन, जेरावनाखि नैबे सिमलागुरि एलपि स्कुल खाथियाव। ओमफ्राय बेखौ जोङो दा ओरैनो थानाय नुनायखाय आरोखि दंफाङाथ' खुरखालांबाय, बायलांजोब्बाय, रानलांजोब्बाय बानानि माबायाव। बेखौ जोंनि माबाया आरोखि समाजाव खेथि बाथिनि थाखाय आरोखि एसे रेहाय फैयो खोमा होननानै थिखा होयोमोन। ओमफ्राय बेखौ होयै होयै जों दा दोनथ'बायमोन। दोनथ'नायाव नोंसोरो NDB सारेन्डारफोराव बा संगठना बेखौ क्लेम खालामनो बिदोंमोन। जोंनि समाजा बेखौ अबजेक्सन खालामदों। इन फिउचार जोंहा माबा इन्सटिटिउसन फैयोबा जोंनाव गभर्नमेन्टनि स्कुल कलेज फरेस्ट कलेज दा जेरै नेरिम फैदों बेबायदि माबा फैयोबा अनुस्थान फैयोबा जों बेखौ हगारगोन। खिन्थु बेक्तिगत सोरबा संगठना बेखौ अकुपाइड खालामबा जों बेखौ होनो हाया आरो होनायबो नङा इयुनावबाबो। खिन्थु गभर्नमेन्टनि इन्सटिटिउसन फैयोबा जोंना माने इन फिउचारनि डेभेलपमेन्टनि खोथा दं, गथ' गथाय बिब' बिनानावफोरनि बेखौबा जों हगारगोन। जों नार्सिं कलेज, फरेस्ट कलेज, एनि टाइप अफ इन्सटिटिउसन। दायो नोंथांमोना गभर्नमेन्टनिफ्राय मा लुबैदों बे जाथायनि सायाव? बे जाथायनि सायाव दाथ' जोंना फरेस्ट कलेजआ नै फिथाल' हासाव फैनांसिगौ आरोखि जाखाबाय। ओमफ्राय दा नेरिम दङ, नेरिमनि थाखाय जोंना हाया क्लियार जायाखै, बिनि थाखाय बे हाखौनो दोनदों जोङो। दा बेयाव एप्रक्सिमेट 150 बिगा दं बै हाग्रासिम बेयाव। दा जेनेबा 400 बिगा नांगौ नेरिमाव। दा 400 बिगायावथ' बैथिंबो थोजोबा, बेबो थोजोबा। जेनेबा ओरै कलेज मेडिकेल कलेज ओरै जाहैबाय, हस्टेला बिसिना मेडिकेल हस्टेला हरै जानांगोन। बेबायदियैसो जोङो बेखौ हाखौ अकुपाइड खालामनानै दोनदों। आरो जों जायखि बेक्तिगत बा अन्य संगठन फैयो जों बिनो होनो हानाय नङा इन फिउचार। बियो जोंना रौमारि VCDCनि आन्दारावनो बियो आइ नदीनि बे 1 नं उदालगुरि नैबे हाग्रामा ब्रिज बिनि सानजा। हाया फरेस्टआव गोलैयो नामा? जाथायाथ' जाजेननायाव 12 जुलाइआव आरोखि बिसोरो नैबेखौ गायसनफैजेनदों। देरा गावसोर थानो, ओमफ्राय सिमा थुफैदों प्लट गावबा गावनि माबायाव आरोखि। बिसोर करिब 40 जनसोफोर दंमोन आरोखि फैजेननायाव। ओमफ्राय बिनि उनाव जों बेखौ बोखारफैदोंमोन रायजोयैनो फैनानै। बोखारनायनि उनाव बिथांमोनहा गायसनफैबाय आरो नैबेयाव JCB सोनानै नै बाउन्डारि जावफैबाय। आरो बेखौ नुनानै रायजोफ्रा दिनै फैदों बेयाव, दिनैनि डेटआव एस अन डेट फैनानै होबथाफैदों बुरजायैनो जोङो। आरो जों खुनु माबा बिसोरथ' जोंनि लकेलिटिबो नङा, आनलकेल खैला मैला बा ओरै आमटेका साइडनि जायखौ जेनिफ्रायखि फैया जोङो, जोंनि हारियानो जा गुबुन हारियानो जा जों होनो हानाय नङा। दा मेजिस्ट्रेट ओमफ्राय पुलिस बिफाननि फैबाय, बिसोर मा खोथा होलांदों? मेजिस्ट्रेट सार आरो नैबे जोंना OC सारमोन फैदोंमोन। दा सारमोनहा ओरै होनलांदों, मेजिस्ट्रेट सारा बेखौ DC सारजों रायलायदो, आलदा आलदा थारिख लानानै थांदो बे जाय अकुपाइड खालामफैदों। आरो जोंनिनो हाखा, जोंहाबो आलदा टाइमाव थांनानै बेखौ मा जों होबथानाय राहाखौ लागोन। आरो बिस्रा बियो मोनो मोना गावसिनि खोथासै। बेखौ DC सारा सरकारि हा नामा बे? सरकारि नङा बियो, सयेल कनजारभेसन फरेस्टनि आन्दाराव गोग्लैयो आरोखि। सरकारि हाबाथ' दस्रा खोथा, बे फरेस्टनि आन्दारावसो। दा बियो समाज हिसाबै जेनेबा बे एरियानि मानसिफोरनाव सोंनांगौमोन आरो जायफोर दखल खालामदों। मोनसे गार्जेन थायो नालाय एरियानि, बे गार्जेन हिसाबै जेनेबा बिसोर गार्जेनाव सोंनांगौमोन जे पारमिसन होगोन ना होआ। जेरावनाखि बिसोरनो बेंनानै दोनदों फोथारखौ, फिल्डखौ। जेना गिदिर गिदिर सरकारि अनुस्थान फैनांगौ, अफिस टफिस फैनांगौबा बेयाव जेनेबा सरकारि हायाव जों गिदिर गिदिर अफिसफोर बानायनांगौ। बे हिसाबै जायगा गैया जानानै थायो। बे हिसाबै बे हाया जेसेबां दिन माने खालि थागोन एसेबां दिन मोजां जागोन। मानोना बेयाव जोंना सरकारि गिदिर गिदिर अफिस इनस्टिटिउटफोर लाबोयोबा बेयावनो अफिस टफिस बानायनांगोन, डेभेलपमेन्टनि खामानि मावनांगोन। बे हिसाबै जेनेबा दखलदारिफोरखौ जेनेबा दखल खालाम होआलासिनो ओरैनो हाखौ दोननाया मोजां जायो आरो।
दायो नोंथांमोना मा सरकारनिफ्राय समाधान मोननो लुगैयो बेनि सायाव सरकारा बेनो रायजोनि हा हिसाबै रायजोनावनो थानांगौ बेबायदि दखल सब्थ' खालामहोनायाथ' थिग जाया मानोना बे देनां गिदिर गिदिर इनस्टिटिउट लाबोनोबा जोङो बेयाव अफिस थफिस बानायनांगोन हा थोनाय नङा मोननाय नङा बबाव न' लुहैनो सोरनि पाब्लिकनि हायाव बबाव न' लुहैनो मिडिया फाथाय हायावथ' रावनावबो इनस्टिटिउट लुनो हाया बे हिसाबै बे सरकारि हा थाखायोब्ला जोंहा मोजां जायो भबिष्यतनि थाखाय अफिस थफिस गिदिर गिदिर इनस्टिटिउट बानायनो थाखाय मेडिकेल कलेज नांगौ ओरैहाय माबा माबि नांगौ जेनेबा बेफोरखौ बानायनो थाखाय उनाव भबिष्यतनि थाखाय नांगोन ना जायगायाव गुवारनो फरेस्टले होनदों फरेस्टफ्राथ' दानि खेत्रआव सोरबा बेक्तिगत एबा सोरबा सम्पदनि हा हगारनाय बिदि माबा गैया थासारि गैया दा बेनि खेत्रआव मा बुंनो सानो दा बे हिसाबैथ' जेनेबा सोरबा बेक्तिनो हा नागारनायनि अधिकारथ' जेनेबा सरकारा होखायानोसै बेखौ दा जायफोर लाग्रा बिसोर गावसोरसो गावसिनि गोसो बायदिसो जेनेबा माबा खालामनो नागिरदों नियम मथेथ' ओरैनो सरकारनि हाखौ जाहा दखल खालामलाबायनो हाखाया नियम गैखाया